Hi friends, welcome to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बरायबाय आरो दायो आं नोंथांमोननो मोनसे टपिक लाना फैदों। बे टपिकआनो जाबाय नोंथांमोना फिथा लावदुम बेखौथ' जाफेरबाय जानांगौ। So बे फिथा लावदुमहाय मारै सङो बेनि मेथडखौहाय आं नोंथांमोननो देखायगोन दिनै। So नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो। गोजा बटन जे साबस्क्राइब बटन नुदों बे गोजाखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो शेयार खालामनाय खालामिया नोंथांमोननि गोसो। स' दायो आं नोंथांमोननो बे मेथडखौहाय देखायनोसै नोंथांमोना नायदो। फैदो दायो जोङो भिडिअखौ सुरु खालामनोसै। जा मादैया बेयावहाय फिथा सावदों नै मादैया फिथाखौ जोंना बर'फ्रा मारै सावो नुवाब्ला नायना लानो हागोन। फार्स्टआवहाय बिदि अन गुन्दै देना लानांगोन ने बिदि अन गुन्दै देना लानानै अनखौहाय बै किटलि ने बेयावहाय खर'आवहाय होनानै बेयावहाय नैबे दै गुदुं दै फुदुङो आरो ओरै अर दं। आं बिथिंहाय अरखौहाय मोजां देखायनो हानाय नंला। स' नै माबायदि होयो नायदो। बेयाव फार्स्ट लेयार ने बेयाव फार्स्ट लेयार माने गिबि खोलोब होबाय। ओमफ्राय बेयावहाय सिबिं होसिगोन आरो ने आरो माखासेफ्रा होयो जाहैबाय नारेंखलबो होनाय नुयो। बेयावहाय सिबिं होबाय आरो ना बेयाव सिबिं होबाय बिनि सायाव आरो सायावहाय होबावगोन आरो अन होबावगोन आरो ने अन होबावबाय बेयावहाय अन होबावबाय। नै बानायनो रोङाबा बोरैथो सावगासिनो नै सावगासिनो जालायलांबाय। दायो नैयावहाय मोनसे सावगासिनो दं आरोना बेयो मोनबाथाय खांनानै नैखौ होसिगोन आरो बेखौ होलायसिगोन आरोबाव। दायो नायनोसै नै खांनायखौहाय जोङो गुदुं जाखागोन। बेयाव माने दै खफ' फैनानैसो मोनफैयो नालाय फिथाया बेयावहाय गुदुङा जाखानांगोन। आयै गावबाय ना मोनथ'वाखै? मोनबाय थैबाय मानो थैलाबायनांगौसै फिथाया आरो जालायबाय नै थाइसे जाबावबाय नुदोंना लोगोफोर जानो आरो होलायबाय बिदि होयो आरोना बेहाय जि गोबा लानाय जायो बेयावहाय बेयावहाय बिदि हमनाय जाबाय आरो माने जि गोबा लानानैहाय फिथाखौ बेबायदि सावनाय जायो माने फिथाखौहाय बेखौहाय दाना किटल माने थिख्लि होनसिगोन ना बर'आव थिख्लि मुख्राखौ बिदि बुलायलायनानैहाय बख'सिगोन आरो जाबाय नै जोंना फिथाया बेखौहाय खोबना होसिगोन खोबसिगोन आरो ना दायो बिदि खोबबाय बेखौहाय 2-3 मिनिटनि थाखाय खोबना दोननानै माने बेयो बैहाय दै अर सुबाय थाबाय नालाय बेवहाय बियो दै गोदौबाय थानायनि खफ'जोंहाय बे फिथाया माने अना मोनफैसिगोन आरो होमबानो बैबायदि फिथा महर लासिगोन। नोंथांमोना गोसो बायदि उदै जिजासो जानो हासिगोन। So that's all बेनो फिथा संनायनि मेथडा। I hope नोंथांमोना नुनानै मोजां मोनदों जानांगौ। So कमेन्ट्स खालामदो माबायदि मोनदों नोंथांमोननि फिलिंसखौ आंनो शेयार खालामदो बेखिनियानो। So stay tuned. फ्रेन्ड्स नोंथांमोना दायो भिडिअखौ माबायदि मोनखो? स' नोंथांमोननि फिलिंसखौ आंनो शेयार खालामदो। माने नोंथांमोननि फिलिंस शेयार खालामनायजोंसो आङो मटिभेट जायो नालाय। स' आंनो नोंथांमोननि फिलिंसखौ शेयार खालामदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच। जरुर कमेन्ट खालामथार आरो भिडिअखौ लाइक खालामथार बेनो आंनिफ्राय रिकुवेस्ट। स' सापर्ट खालामदो आंखौहाय नोंथांमोननि गेजेराव बेबायदि मोजां भिडिअ साबसिननिफ्राय हामसिन आं लाबोनो नाजागोन। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। बाय बाय।